हेल' लोगोफोर गोजोन फुंबिलि नोंथांमोनखौ आंनि चेनेलावबो खबर फिननाय जाहैबाय ओमफ्राय दिनै दा टाइमा खयथा जाखाथाय बिदिनो हमनानै लादो आरोना टाइमा सानबो ओंखारथ'वाखै 7 AM सो जाबाय ओमफ्राय दा जों बाव खारनो फैदों आरोना लोगोफोर मिथिखायोना जों बे जायगायाव खारो ओमफ्राय जों दा क'क्राझाराव थांगोन आरोना लोगोफोर दाथ' बाव खारनोसो फैदों बिदिनो दा थांगोन 10 AM सोआव थांगोन कामरुप एक्सप्रेसजों मा होनोमोनलाय एखमबा 10 AM जायो 30 AM बो जायो आरोना 10:30 बो जायो टाइमा बुंनो हाया आं थांगोन गेदेर थांगोन ओमफ्राय सालथेबो थांगोन दा थांगोन आरोना मानो थांगोन खोन्थालांबाय थागोन भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो जों दा बाव प्रेक्टिस खालामफैदों दिनै एसे थाब फैग्रोबाय आरोना क'क्राझाराव थांनोखाय दा खालाम मोननाय नङाना ओमफ्राय नायलांबाय थादो नुलांबाय थागोन जों दा खारग्रोसै प्रेक्टिस खालामसै ओमफ्राय न'आव थांसै न'आव थांनानै एसे दुगैसै साथा लोंसै ओंखारनानै कामरुपजों होलांगोन आरोना थ' दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नायलांबाय थादो मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम साबसक्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो आरोना ब्लगआ स्टार्ट जासिगोन लोगोफोर आंबो खारसै सालथेयाथ' खारबाय आरो नै गैया खारगासिनो बेजोंनो ओरै खारो आरोना इलाय फैबाय नायलांबाय थादो लोगोफोर लोगोफोर जों खारखांबाय खारखांनायनि उनाव प्रेक्टिस होबाय एसे प्रेक्टिस होनायनि उनाव बिदिनो माबा माबि एक्सारसाइस खालामबाय आरोना सालथेयाथ' नै बाव मा खालामगासिनो ओमफ्राय टाइमा दा 8 AM जाबाय ओमफ्राय नै सान्दुंआबो ओंखाराखै दाबो एसेल' ओंखारगासिनो खुवा खुवा दंजोबो नै सारिय'फाले थिंखु बारियावसो आरोना खारग्राया थिंखु नङामोन बे मा गायदोंमोनथाय सिबिं गायदोंमोनदां बाव लोगोफोर सिबिं गायनायनि जाहोनाव बे थिंखु रज'जोब्बाय दाय हाया गुरै जाबाय नालाय मोनसे थादेरनानै बिमानि बिफानि जालांबाय आरोना जों दायो नै खारखांबाय आदामोनबो खारग्रा मेला खारग्रा फैयो आरोना नै ओरै वार्म आप होगासिनो बिसोर टाइमा मिलिया आरोना बयनाबो सोरबा एखमबा खम टाइम जायो आरोना दायो खारखांनायनि उनाव दा थांसै दुगैसै ओमफ्राय जों दा सानदे 10थासोआव बहाय थांगोन 10 AM सोआव क'क्राझार मालायनो थांसै ओरैनो बेरायलाहैसै मा मोनो नायसै दा खोन्थागोन आरोना मा बुस्थु लायनो नागिरदों जों लोगोफोर नायलांबाय था नुलांबाय थागोन दा न'आव थांगोन दुगैनानै लानोसै बिराद गरम मोनबाय एसे सुखुबावबायसो गोजांनाया थाथ'नाया ओमफ्राय मा होनबावनो दा न'आव थांसै दुगैसै साहा लोंसै ओंखारसै थांसै नायलांबाय थादो भिडिअखौ फाइनालि लोगोफोर आं न'आव सफैबाय न'आव सफैनायनि उनाव दुगैखांबाय दुगैनानै लानानै नै थाब हागा दावरा गस्ला गानबाय मानो होनोबा कामरुपआ लेटसो नै गेदेरा फन हरदोंमोन ओमफ्राय धुबुरिजों थांसै नै बेखायनो हागा दावरा गस्ला गानबाय आरोना बेगबो लाखाबाय नै ओमफ्रायहाय दा साहाबो लोङाखै साहा लोंसै जुथाखौ एसे फोराननानै दोनदोंमोन आं नै नेरसोना सफैबायलायबाय बे गथ'आ डिस्टार्ब साला जुथा गानसै साहाबो लोङाखै साहा लोंसै ओमफ्राय बिनि उनाव थांसै लोगोफोर दा जुथाखौ गानग्रोनानै लानोसै लोगोफोर दायो जुथाबो गानखांबाय ओमफ्राय नै साहाखौ लोंसां जाला हागा दावरा जाथारबाय बिराद हागा दावरा जाबाय आं साहाखौ बिराद हागा दावरा लोंनानै फैबाय ओमफ्राय दा सालथेमोनाव दं आं नै सालथेया जुथा गानगासिनो ओरै नायनो हागोन दा जुथा गानगासिनो बे नेबाय एसे ओमफ्राय नै बैग्रि फोरानदों बिथांमोना जानो नामा डेन्जार हिट ओमफ्राय दा जेबो लानांला आरोना ओंखारबाय गेदेरा बिराद जोंबाय आरोना धुबुरिया फैगासिनो राइट टाइमखौनो बुंनो हायाना टाइमा जों नेटनि जों ओंखायनो दा थाब थांसै थांनाय उनाव मोनबा मोनबाय मोनाबा कामरुपजों थांसै ओमफ्राय दा डाइरेक्ट जों स्टेसनावसो लोगो हमनोसै लोगोफोर मिथिबायना दा माने बिराद साब्रायलांसै आरोना साइकेलखौ नायलांबाय थादो दा प्रग्राम जंसनाव लोगो हमनोसै मा होनो लोगोफोर ट्रेना प्रग्रेस स्टेसनाव लाखिनानै दंफैयो माबाया मा होनोमोनलाय टाइम गैयै लाखिनानै दंफैयो आरोना ट्रेना ओमफ्राय दा खारां आरोना ओमफ्राय जों दा मोनहैगोन ना मोनहैया नायसै एसे गोबाव लाखिगोन आरोना धुबुरिया एसे गोबाव लाखियो कामरुपआथ' दसेनो लाखिबाय बिदिथ' लाखिबावा 30 सेकेन्डआव ओंखारो कामरुपआ ओमफ्राय जों दा थांगासिनो ओरै दा नायसै मोनहैस्लाबै ना मोनहैस्लाबा नै ट्रेना थांबाय आयैलै
धुबुरिया हनै मोनस्लाबासै मा होननो लोगोफोर गैया ट्रेनानो हरै नुखाबायना थांबायसो मोनहां मोनहांआवनो स्टेसनानो गेदेर मा होनो मा होनबावनो गैला खिगोर जाबाय दिनै सोबा मोनगौमोनदां दाबो बारखो इउआ लस जाबाय ओंखाम सौखैबाय रुथि जायो नामा जों दा आराम थांबा आराम बेराय मोनबायमोन ओंखाम सौखैबाय जाला साखु दाखु साहा लोंला लोंलि फैबाय जालायलांला नायसै दा खामरुखौ नेसै लोगोफोर स्टेसनाव लोगोफोरजों दा सौफैबाय आरोना क'क्राझार स्टेसनाव ओमफ्राय ट्रेनाथ' लेटसो कामरुपआ धुबुरियाथ' थांग'बायसो ओमफ्राय दा जोंनो ओरै सिरि गाखोनो नागिरदों नैबेजों नै सिरि गाखोनोसै दा कामरुपखौ दसे नेनोसै जुदि बिराद लेट जायोबा मटरफोरजों थांनाय जासिगोन ना नायसै माजों थांनाय जायो नायलांबाय थादो नुलांबाय थागोन माजों थांगोन जों दा नै बिथिं पेसेन्जारफ्राबो खम मानो होनोबा धुबुरिजोंनो थांजोब्बाय गासिबो धुबुरियावनो बांसिन गाखोयो नालाय माल बोग्राया दाबो जाया नै माल बोग्राया অনুগ্রহ করে মন করব ডিব্রুগড়লৈকে যোৱা কামৰূপ এক্সপ্ৰেছ 4 ঘণ্টা পলমকে চলি আছে 15959 रानिंग 4 आवर्स लेट कृपया ध्यान दें डिब्रूगढ़ तक जाने के लिए कामरूप एक्सप्रेस 4 घंटा लेट चल रही है थैंक यू मा होनो लोगोफोर नै जों दा मोनफैबाय आरो कामरुप क'क्राझारखौ गारिजोंबो फैबाय कामरुपआबो बिराद लेटमोन लोगोफोर नै बेजों फैबाय गारिजों ओमफ्राय दा नायसै मा लानो फैदों माने गेदेरा जुथा लानो फैदों मोनसे सेगा जुथा ओमफ्राय आं लेखा लानांगौ लेखा लागोन आरो बेखायनो दा नायलांबाय दा ओरै फैसा होगासिनो नै ओइ आंनिखौ होफादोलै गेदेर आंनिया होफालाय मा होनो दिनैथ' लाइन गारिजों फैबाय माबाजों मिउजिकजों ओमफ्राय जोंथ' ट्रेनजोंनो फैबाय थायोमोन ट्रेन थांलाय फैलाय ट्रेनजोंनो आरोना ओमफ्राय दिनै मिस जाबाय ट्रेना मोनसे थांग'बाय ओमफ्राय मोनसे लेट खालामदोंबा दा मा होनबावनो गेदेरा मिनिनोसो ओंखारबाय दिनै मिस जानायनि ओमफ्राय बेनो आरोना टाउना ओमफ्राय जों दायो गेदेरनि जुथाखौनो नायग्रोसै सेगा जुथाखौ नायलांबाय था आरोना औ फिलफिलि नुजोबो दाना लाइन फिलफिलि माने फिलफिलिल' नुजोबो फाग्ला नै जों मोनसे स्ट'राव हाबदों आरोना मोनसे दखानाव नैयाव ओमफ्राय नैबे नै सासे सारा फैफादों देखायाखैमोन आं दहाय मानो फैखो नों ओमफ्राय थोद हामगौ ओमफ्राय बे स्ट'रावनो हाबदों आरोना मोनसे मा होनो गेदेरनि माबाखौसो नांगौनोलै गुफुर कालारखौ वाइट गैया ओमफ्राय माने अल्ड मडेलखौसो नांबावगौ माने गोदान मडेलासो दं गुफुर कालारा बेखौ नाङानो थ' नायसै बाव मोनोबा लानोसै बावनो ओमफ्राय मोनाबा दा नायसै ट्राइ खालामसै बबेबा दखानाव बैथिंबो दंलाबायो आरोना दखान नोंहालाय मा मोदलानि मा नायबाय थादों बेखार फैफानानै बाहाय डिस्टार्ब साला माबे नैबे गोदान मडेल आरोना लोगोफोर सेगा मिथिला आं बेबो एसे साइज आलदा नै सल्दा एसे आलदा गैया ना मा होनो जों माने जुथाखौ लाथ'वासै बैथिं लाइन बारलांसै ओमफ्राय लेखाखौ लाग्रोबाय जों मा होनो माबानि आसाम पुलिसनि आरोना एबिनि गेदेर नांगौना नांला जुथाखौ माथो मोनानो नाङा जायो लांफैदो माथो मोनानो ओरै बारलांसै जों बैथिं हायारथिं थांसै लोगोफोर हायार साइडथिं मोनसे दंना दखान मोनसे माने मोनथाम ना मोनब्रै दं मोनसे होनलांलायलांबाय आं दा थांसै आरो बिथिंनो ओमफ्राय नै फिलफिलिया लाइन लारि मानि बेग नांगौबा नै हिन्जावफोरनि फाग्ला बिदि जायो नामा र' मा होनो
एसे जाला मोनथिबायना लोगोफोर दहाय फुङाव खारनाय हाया बिराद मेंदों ओंखामबो उखैदों ओमफ्राय दायो गारमाया रानबाय र' गारमाया रानदों मा होनो ओरै बारलांसै नै बेजों ओमफ्राय नैबाव नै फानलाबायनाय मोनगोन खम दामनि नायनो हागोन खमला जाबाय जों गोदोनि आवगायाव देखायनायखौनो ओमफ्राय नै ओरै थांबानायलाय आरोना बेजों ओरै सजा थांबानो ओरै साइडसिन मोनबाय ओमफ्राय याव स्टेसना नै ओरै थांसिगोन हायारसिं लोगोफोर ओरै खिथिं नाहरनो हागोन मा होनोमोनलाय स्टेसनखौ क'क्राझार स्टेसना ओरै नै बिथिं नै ओइलाय ओमफ्राय नै ओरै नैखौ डेलि मार्केट होनोमोन नामा बावजोबबावबायलां नैबे डेलि मार्केट ओमफ्राय फ्लाइअभाराबो ओइलाय बेजोंनो होलांसै जों दा नायलांबाय थादो दा हायारनि मोखाङाव होलांसै जों हायार मोखांथ' जाहैया नैबे खाथियावनो गोदोबाव खम रिक्सा दंमोन ना सार गोगोम नैबे जायगायाव दाबो दङ एसे एनै रिक्सा नै सफैबावबाय नै दिनै रबिबारमोन ना रबिबार हाथाय ओमफ्राय ओरै गिदिंफिनबायसो थांथ'वासै दाबो मोनाखै लोगोफोर गेदेरनि जुथाखौहाय मा होनो कालारानो फसायथारा बेयो गुफुर नङाबानो जायानो फाग्ला फाग्ला सोलायजोब्बाय ओमफ्राय नै ओरै थांफिनसै जों ट्रेनाबो टाइम जाबाय खामरुगा दाउना ओमफ्राय दायो नागिरबावसै बैथिं नागिरलाबायसै लांथारगोन आरो ना माबा मोनसे कालारखौबाबो हरै थांनानै लाहैसै एबार आं मा होनो मिन्थिबावामोन लोगोफोर दिनै रबिबार होननानै हाथायबावसोमोन दिनै लोगोफोर आं मा होनबावनो गेदेरनि सायाव आं गाबनोसो ओंखारबाय ओमफ्राय मा होनो मेरला दखान नायबाय आरो ना ओरै हरै नै बबेयावसो बैथिं आवगायाव मोनसे दखान दं बावबो नायबाय बावबो गैया लोगोसेमोन दा खामरुगासो सफैलायलांबाय गारि मा होनोमोनलाय गारि लायनो जुथाखौनो मोनासै माने मोनो माने कालारखौनो फसाया आरो ना गेदेरा ओमफ्राय दा गारिया सफैबाय गारिखौ गाखोगोरसै ओमफ्राय दखानखौथ' मेरला बेरायबाय दा होनथ'सै आरो ना आं र' ट्रेनखौ गाखोगोरसै नै ओरै सफैबाय नायनो हागोन नै ट्रेना सफैबाय ओमफ्राय जा ट्रेनखौ गाखोनानै लाग्रोसै र' गाखोनानै फकिरा स्टेसनाव लोगोफोर जों नै दायो प्रग्राम जंक्सनाव सफैफिनबाय ट्रेन गाखोनानै कामरुप एक्सप्रेस ओमफ्राय जुथाखौथ' मोनासै दखानखौथ' 6टा ना 7टासो हाबदों जों ओमफ्राय गेदेरा मोनसे फसायासै कालारानो मोजां नङा आरो दा सोलायबायना कालाराबो मोजां नङा ओमफ्राय जायखिजाया फैबाय आरो ना मालाबा थांफिनसै ओमफ्राय जों लेखाखौ मोनबोबाय ओमफ्राय दा बिराद ओंखाम उखैबाय आरो ना नायसै माबा जासिगोन जाला सेला जाबाय जुथा नागिरबायनानै दोनबाय बिनि थाखायनो ओंखाम उखैनायफ्रा जालायलांला आंहा आंनि थाखाय नङा मानो होनबा जों बिराद दिनै खाबदाब जानानै थांदों खाबदाब जानानै थांबाय ट्रेनाबो फार्स्ट टाइमावनो नागारनानै गालांबाय जोंखौ नोंसिनि गोनांयावबाय मा होनो 4 घन्टा लेट लागाव जाखिया सिबो समब थांबाय जों माबायाव 11टायाव मिउजिकजों गैला टाइमानो 1 घन्टा बेराय मोनाखै 30 मिनिटल' बेराय मोनबाय र' ओमफ्राय लोगोफोर माबा जाहैसै आरो ना मा मोनजायो ओमफ्राय बैयाव मोनसे भलिबल टुर्नामेन्ट जागासिनो एसे खोन्थागोन जाहैग्रोसै ओमफ्राय बे मानि भलिबल टुर्नामेन्ट जागासिनो खोन्थागोन आरो ना दा थांनानै जायगायावहाय लोगोफोर नै ओरै एसे थाबायबोबावबाय जों फग्राग्रामथिं मानो होनोबा गेदेरा फख्रियावनो नायसै जुथाखौ मोना मोना ओमफ्राय नैबेखौ नायनो हागोन नैबे गोदो फग्राग्रामनि सिनेमा हलमोन आरोना लोगोफोर नैबे नै सिनेमा हला ओमफ्राय दा गैला माने फाग्लासो बियो मुदला दायो जाला बन्द' जाथ'बाय दा र' जुथाखौ नागिरहैग्रोसै मोननाया मोनो खिन्थु दुप्लिकेटसो मोनलाबायो ओमफ्राय मोनोबा देखायसै मोनाबा देखायला जों मोनसे दखानाव हाबदों आरोना नै गेदेरा मोनजागारबाय नायदों
बिराद मोजां सङो आरो ना दखाना फिसा जानो हागौ खिन्थु संनाया गोगोम बावनो जाबाय थायो जों गेटआ बेनो नायनो हागोन मेम'रियेल भलिबल टुर्नामेन्ट डे नाइट बेखौ लेट कालिफर्ट डे बिथांनि थैनाय साननि नामाव आरोना नैबे जोंनि प्रग्रामनि ओनसोलनि माने EM अरुण कुमार दे बिथांनि बिफा आरोना बियो नै बैयावनो जागासिनो मा भाइ मा खबर हा ओरै जागासिनो नै लोगोफोर सोर सोर जादोंथाय सोर सोर जादों भाइ एसे डिसकभारिजों सोरजों हा खोनाया मा होनो लोगोफोर खेलाया जोब्बाय फकिराग्रामजों ओमफ्राय डिसकभारि क्लाबजों जादोंमोन आरोना ओमफ्राय डिसकभारिजों जोंनिजोंसो जासिगोन माने मैया फार्स्ट अपेनिं जादोंमोन आरोना जोंना माइबंजों ओमफ्राय माबाबो CRP टिमजों अबेनिमोनथाय बिसोरजों जादोंमोन आरो ओमफ्राय दिनै उल्टासो जासिगोन आरोना फार्स्टनिजों लास्टनिजों 2 नाम्बारजों 8 नाम्बारजों ओमफ्राय 3 नाम्बारजों 7 नाम्बारजों बिदिसो जाहैसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा आधा घन्टा उनावसो जागोन ओमफ्राय जों दा ओंखाम उखैथारबाय जाला थैसिगोन रुथि जादोंबालाय मा जानो ना गेदेर रुथि थानो हायो नामा खामानि होआ आंना ओइ लोगोफोर बिहारिफोरनि अमा सौलायनाय नायनोबा डेन्जारसो नुफेराखै जानो हागौ नोंसोर ओमफ्राय लोगोफोर नै जों साइकेलखौ नै बे आबैमोनाव दोनदोंमोन आरोना बिसिनावनो दोनबाय थायो जोङो नैबाव ओमफ्राय लोगोफोर दा बिराद मेंबाय ओंखाम जायोसै जों ओमफ्राय मा होनो न'खौ बेसोर दोननोसै ओमफ्राय भलिबलनि मानि प्राइसआ माबा 25,000 15,000 मोन नामा 15,000 25,000 ओमफ्राय 15,000 मानि प्राइस ओमफ्राय ट्रफिबो दं थ' ब्लगखौ बेसेबां दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बिराद मेंबाय जाला दा न'आव थांसै ओंखाम जाहैसै आं थोनो मोनगुलायबाय आं